आंनि फेमिलि नोंथांमोना मोजाङै दंना? आंबो मोजाङैनो दंथ'यो इसोरनि अननायाव। कालारखौ बोरैबा नुदोंलै माबाखो दिनैनि कालारखौ ना गाइस मोदानदो आरो मोदाननाय नुदोंना गाइस नोंथांमोन माबोरै मोदानदो बाबा लाइटआबो मोदानसोदो। लाइटआ मोदानसोदो ना? लाइटआ मोदानसोदो। नोंथांमोना जाखांबाय ना दहाय आंनि फेमिलि नोंथांमोन? आंबोथ' डिउटियावनो दंथ'यो आंना नै दासो सुटि जासिगोन जोब्बाय जोबनाया खामानिफोरा आंना। मा रायलायनो नोंथांमोन जोंफोरनि भिडिअ'फोरा भाइरालानो जाथारला बोरै जागोन? मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनायखौथ' रावबो भाइरेल खालामखाया नङा होनबा लोगोफोर? जेनेबा मोनसे खोथा बुंनि आङो जायफोरा थारमाने इउटुबारफोरा गिदिर गिदिर इउटुबार ना जेनेबा लाखनि सायाव थांनाय इउटुबार बेफोरनिया माने इसे मायबा जाबानो इसिनिया भाइरेल जाजोबो ना लोगोफोर मानो होनोबा बिसोरनाथ' फेमिलियानो बाराखा नालाय जेनेबा एनिथिं जेनेबा लाखनियानो बारा ओजोंहाय इसे माबा खालामना होबाय बियो बिथांनिखौ भाइरेल खालामनानैनो बिथांनिया बेसेबांबा भाइरेल जाजोब्बाय खिन्थु मोजां भिडिअ बानायनायखौथ' रावबो भाइरेल खालामानो होनजायो। भिउआबोथ' फैखायानो आग्लासो माबोरै जाबावगोन मोजां भिडिअ'खौसो भाइरेल खालामनांगौ आरो नायनांगौ आरोना गाइस आंनि हिसाबाव ना दा जों मालायखौ मा बुंनो जायखिजाया बुंदो आरो आं खोथाखौ माने आंनि गोसोआव बिदि जायो बा आंनि मथे बिदि जायो आरोना गाइस बेखायनो आं बुंदो नोंथांमोनखौ बिदि बुंदों माने आंनि फेमिलिफोरखौ खोन्थादों जायफोरा गोदानै फैदों आंनि चेनेलाव बिसोरखौबो आं बुंनानै होबाय माने बिदि जायो माने दा आंनिखौबो भाइरेल खालामगोन खिन्थु गस्ला लंपेन्ट खुना खिन्थिबासो भाइरेल खालामगोन जोंनिखौ खिन्थु जों आरो बिदि बया भिडिअ बा जों बिदि खालामना खिन्थिनो गोसो गैया माने भाइरेलाथ' जोंनि जाखायाबो जोंनिखौथ' नायखायाबो नालाय बेनिखायनो आङो भाइरेलखौ माबोरै जागोन बेनिखायनो फेमिलिफोरनाव सोंबाय बा सोरबा कमेन्टआव खोन्थाहरनोबोथ' हागौ आंनो बेनिखायनो आङो बेखिनिखौ बुंदों आरो माने भाइरेला बोरै जागोन मोजां भिडिअखौ होबाथ' जाखाथारा भाइरेलानो जानो नागिरा मानो होनबा नायनायानो गैखाया सेयारबोथ' खालामा लाइकबो खालामा ओंखायनो माथो खालामनो जायफोरा भाइरेल जादों जेनेबा मोनसे गोसो भुमिका ना मा होनो बेखौ मानसिफोरा भुमिका होनबाय थादो बेयावथ' कल रेकर्डिं फैनाया 12,000 10,000नि होननाया आसलथे नाम मेनसन खालामनाङामोन मानसिफ्राबो आरो नामखौ बेनिखौनो लाबाय थादों खिन्थु नंगौना नङा डाइरेक्टलि बुंजाया आरोना खोथायाथ' ओमफ्राय बेनियाथ' भाइरेलानो जाबाय बा सोरनिमोन फेसफोरखौबोथ' गिदिर गिदिर इउटुबारफोरा होदोआनो जायफोरा गिदिर जायफोरा भाइरेल खालामनानै सेयार खालामदो फेसबुकआवबोथ' मोनदोआनो भुमिकानिखौ बेनिफ्राय मानसिया खिन्थु नङाबाथाय बुंनांगौमोन आरो बियो दा बेनिया खिन्थु इमान भाइरेल जादों नायदो माबायदि खोथाया भाइरेल जायो बया माबाफोरासो भाइरेल जायो जेनेबा जोंनियाथ' बोरै जानो जोंफोरथ' आरो मोजां ओरैनो बाथ्रा एसे बुङाबो बेफोरखौथ' नायखायाबो बेनिफ्राय भाइरेलथ' खालामखाया ओंखायनो आरो बेफोरखौ बुंबाय थाबाबो दा नायनोसो बागोन नङा होनबा गाइस नङा होनबा आंनि फेमिलि नायनो बागोन जानो ओंखायनो आं बेफोरखौ बुंबाय थाला
बुंबाय थाबाबो दायबो जागोन बेनिफ्राय मालायनि खोथाखौ बुंला दे मालायनि खोथाखौ भाइराल जानाय जायगाया बेनिफ्राय एसे मोजां मोजां भिडिअफोरखौ भाइराल खालामना हो जायफोर आंनि नङाबाबो मालायनिबाबो आरो ना जेनेबा लाइक साबसक्राइब शेयार खालामना होनायफोरखौ आरो ना गाइस होमबाना मोजां मोनो जोंफोरनि गोसोआबो नोंथांमोन जेनेबा जोंफोरबो नायबाथाय लाइकखौ कमेन्टखौ होआबाबो लाइकखौ होथारना हो गाइस होमबाना एसे मोजां जायो आरो ना होमबाना गणेश दा बঢ়িয়া बঢ়िया थेंक इউ আপোনাক মই ধন্যবাদ যাচিলোঁ মোৰ মনৰ পৰা মানে আপুনি লাইক আৰু কমেণ্ট দিয়াৰ কাৰণে আপুনি কি কৰি আছে এতিয়া শুই আছে নেকি আপুনি ৰুমত আচ্ছা শুই আছে মানে আপুনি মই বৰ্তমান কামটো শেষ হ'ল গণেশ দা এতিয়া মই যাম আৰু মোটামুটি ডাটা আউট কৰিব আছে মই ডাটা আউট কৰা নাই মানে এটা লাইভত আহিবৰ কাৰণে মই ডাটাটা আউট কৰা নাই লাইভটো শেষ হোৱাৰ পিছত মই ডাটাটা আউট কৰি যাম আৰু না গণেশ দা আপুনি চাই থাকা আৰু ক'বা কোনে কোনে ওচৰত আছে লাইক আৰু কমেণ্ট কৰি কিনি দিবা মোৰ চেনেলত মনটো ভাল লাগে গাইজ मोजां मोनो आंनि गोसोखौ बिदि लाइक कमेन्ट फैबाथाय आरो ना गाइस गोजांनायाथ' बहुत गोजांदोआनो दिनै मानो होनोबा मैया थुला जाजोबदो गस्ला गोदान माबाया जाम्पारा सेस थुला जाजोबदो लंपेन्टआबो थुला जाजोबदो मानो होनोब्ला मैया मा होनो सांसारि सुकि गेट खिनियाव माने सत्संगनि उत्सबआव थांदोंमोन नालाय जायगायानो ओरैबायदि थुलाखा गेजेराव हाबनायाव ओरैबायदि थुला गन्थं मोखां हाबजोबनानै थानो हायाखै फुङाव बेनिफ्राय मोखांखौ सुदो सुनाया फुं मोनायावनो सुदोंमोन थेवबो खामानि जायाखैमोन बेनिफ्राय मोखां सोखां सुखांनानै थानायनि आरो दुगैबाय दुगैखांनायनि उनावसो मोजां मोनबाय माने थुला जाजोबदो गस्ला लंपेन्ट मोखां गन्थं गासिबो भगबान ओंखायनो मा खालामगोन माबागोन मोनायावबो मोखां सुनानै उन्दुदोंमोन थेवबो मोजां जायाखै थेवबो फुंनि खिनियाव मोखां सुखांनानै दुगैना होनायावसो स्रां मोनबाय आरो ना गाइस जायफोरा फैदोंमोन मैयानि सांसारि सत्संग उत्सबआव बिसोरो खेबसेबाबो लाइक हो दादा अकल लाइक कमेन्ट होनानै होबानो जाबाय आं लाइभआव होदोंमोन लाइभनि भिडिअफोरा एसेबां मोजां जायासै माने साउन्ड स्टारा खाथियावनो थानानै आंनि भिडिअनि माबाखौ ब्लार बायदि जाजोबदो जिथिया आपल'ड जायो आपल'ड जाखांनायनि उनावसो आं नुदों माने गाइस लाइभ भिडिअ होदोंमोन आं लाइभ माबायाव सत्संगनियाव लाइभ होनायाव माने सब ब्लार बायदि जाजोबनानै आं भिडिअखौनो खावसे दानजोबदो आरो ना मोननै मोनथाम लाइभ होदोंमोन लाइभ भिडिअ होदोंमोन बे मोनसे दङ बे मोनसेया इमान मोजां जायाखै बेबो दा आङो लोगो सासेनाव एसे भिडिअ लानाय दं बेखौ गाबोन सबनिहालागै आं होनो हागौ गाइस नोंथांमोना आंखौ एसे सापर्ट खालामना होबानो जाबाय ना गाइस आंनि गोसोनिफ्राय जोबोद मोजां मोनो माने मानो होनोब्ला एसे भिउ फैबा मोजां मोनो आरो दा आंनिया चेनेलाबो गोदान वाच टाइमाबो एकदम बारायथाराखै दा वाच टाइमखौ आं बोरै बारायगोन नोंथांमोना एसे आइडियाफोर दंबा आंनो एसे कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर जोबोर गोसोखौ गोजोनगोन आं नोंथांमोना जुदि आंनो एसे आइडिया हरोब्लाथाय वाच टाइमखौ बोरै बारायगोन बोरै 4000 कमप्लिट खालामनो हागोन आं गाइस एकदम गोसोखौ बिराद गोजोननाय मोनगोन आं नोंथांमोना जुदि हरोबा आंनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरोबाथाय आरो ना गाइस आंबो थांहोलांसै नामा दा डिउटियाथ' आंनिया खामानिया जोब्बाय आं लाइभआव दसे फैनायखाय डाटा आउट खालामना आं होनानै थांसै आरो ना गाइस ओंखाम जानानै मबाइलफोरा नायदोंब्लाथाय कमेन्ट बक्सआव एसे हरबानो जाबाय गाइस बेखिनियानोमोन आं भाइरालनि बागै एसे बुंना होबाय भाइरालखौबोथ' माबोरै बिदि नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो
बेनिफ्राय आं मियानि लाइभ फैनाया बोरै जादों ब्लार जाजोबना होदो नोंथांमोन बेखौ आं मोजाङै होनो हायासै जिखिनि मोनसेदों बेबो मोजाङै जायाखै बेखौ दानथ'वाखै आं माने बाखिखौथ' दानजोबदों आङो नोंथांमोना एसे सापर्ट खालामना होदो आंखौबो थेंक इउ गाइस गुड नाइट आं दोनथ'नोसै थेंक इउ गाइस